자료를 다 소매나 가능한 너. 많이 소매나. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। स' गाइस, बैसागो बोथोरनि रंजानाय बोथोरनि नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय थाबाय। स' दिनै लास्ट बैसागो मोसानाय। स' दायो जोङो थांनो नागिरदों मोसानो थाखाय गामिनि सिख्लाफोर थांगोन। सेंग्राफोर थांगोन थाङा पात्ता गैया। स' दायो जोङो बिसोरो सिख्लाफोरा रेडि जाना दङ जोंनि सकआव। स' बेयाव जमा जायैनि इनिफ्राय मोसानो थांनोसै। स' नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। एन्ड नोंथांमोनखौ गासैखौबो रंजालि बैसागोनि गोजोन हामलायनाय थाबाय। हेपि बैसागो। ओइ नोंसोर मा लामायाव थाबाय थादो? मा लामायाव थाबाय थादो? हा? मुन्ना सेंग्राफोरा जों गामिनि मुन्ना सेंग्रा बा थान्दैया हा गामसा गानदो बरिया नुदोंलै दासो सेंग्रा जाबाय दङ सेंग्रा नुबाय दासो स' जोंनि सिख्लाफोरा मोसाबायनो दासो नुबाय आङो जोंनि देग्लायनि मोसानाया देग दामनासो मोसादो माने जोंनिया दामग्राफोरा रावबो गैया गथ' फिसा गोजा ओंखारदो बेनिखायनो देगदोनो मोसादो दामग्रा गैया स' नोंथांमोना हामा मोननाङा स' मोसागासिनो ओमफ्राय गामियाव आन्था मोसागोन बर'बो थाङा बेलेग गामियाव स' नोंथांमोना नायलांबाय था जोंनिया दासो गादा नेटफ्लिक्स फैदो Bayang macam kuda di sekolah, kartu kada. Berapa? Mahal kau sini ni? Oh, jenis sekolah ni fitra na, ini kini sekolah sana apa itu malah ba? Zarur dah semua nak kanuang no. Oh, macam mana? Lain, macam kah? Macam ya? Mana jempol kan angka? Karena haya alai, telai naik.
जोंनिया मोसानायानो देग दामलाय ओमफ्राय आरो दा मा फैलाय दिखो बेन दामलाय फैलायबाय अ द्राम फैलायबाय তোর হাত দেখা পাই আছে ভিডিও ও নাকি মই পিন ডাবল ডাবল ছিল মোৰ পিন জিকা আছে হাতটো কাৰণে পিন মান কৰিছো মই নিমছে ভাই আমি এক্সট্রা গিয়া बारा गलो बारा थांबाय थाला जोङो ओमफ्राय न'निसो मोसानानै जोङो न'आव थांसिगोन माने बिसोर मोसानानै जों न'आव थांगोन Bono para deh. So guys, जोंनि मोसानाया जोब्बाय माने बाकिफोरा मोसाबाय थादो जों सानिया फैग्रोबाय मेंबाय जों सानिया बेनिखायनो जों सानिया फैग्रोबाय so जों दिनै भिडिअखौ बेयावनो फोजोबनानै सानबाय and happy बैसागो so bye bye guys Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.